गाइस दिनै 2.3 बे सावरायनो गोनां मावफारिनि बागै जों सावरायगोन मोनसे बिदाब गोबां लाथिख'फोर आरो थादेरसा अनजिमाफोरनि गेजेराव थानाय सोमोन्दोफोरखौ जों सावरायगोन दा गिबियावनो बे ग्रीक हांखो बेखौ मा बुङो जों बेनि सायाव मिथिगोन बेखौ आल्फा बिटा गामा बेवहाय होखानाय दङ बेखिनिखौ नोंथांमोना नायनानै बुजि मोनगोन ए बायदिखौ आल्फा बे बायदिखौ बिटा आरो वाइ बायदिखौ जों गामा बुंनाय जायो ग्रीकनि दा नैबेयाव जों सावरायगोन बेनि फर्मुलाफोर ए प्लास बि आल्फा प्लास बिटा इज इकुवेल टु माने माइनास बि बाय ए बि फर्मुलाखौ जों बाहायबोदों जेराव जोङो ए आल्फा प्लास बिटा इज इकुवेल टु मा मोनगोन माइनास बिटा बाय बि बाय ए इज इकुवेल टु माइनास जोंहा फर्मुला दङ बि बाय बियो बेनि एक्सनि थादेरसा अनजिमा आरो बाय एक्स स्कुवेरनि थादेरसा अनजिमा ओमफ्राय बि आल्फा इन्टु बिटा जायखौ सि बाय ए बेखौ जों लिरो बे फर्मावबो जोङो आल्फा इन्टु बिटा इकुवेल सि बाय ए दिदोम बिदाब ओमफ्राय एक्स स्कुवेरनि माने थादेर अनजिमा दा बेखिनिखौ जों गिबियावनो मोनथिग्रोनानै जों सावरायदिनि दा नायलांदो आरोबाव फोरोंबावनो जुजिगोन जियानो जा जों 2.1 नि रमान नाम्बार 1 नाम्बार कुइसननि रमान नाम्बार 1 नि कुइसना जोंहा टेक्निकेल जिहेतु थालांदों दा बेखौ जों बानायफिननोसै दा जों डायग्रामखौ लाग्रोबाय आं बेखौ आखिनानै दा डायग्रामाव जोङो दङ एक्स डेस आरो एक्स वाइ आरो जोंहा वाइ डेस दङ ओमफ्राय बेहाय दङ जोंहा 0 ओमफ्राय बेनि गेजेरावनो जोंखौ माने दानस'नाय बिन्दोआ जोंहा मायाव दङ बेवहाय दानस'दों दा बेखिनिया डायग्रामाव दङ नोंथांमोननि डायग्रामाव दा नैबेनि पइन्ट जोंहा दा बेखौ नायोबा जों माने जोंखौ कुइसनाव सोंदों पि एक्सनि लाथिख' मानखौ जोंखौ दिहुननो होदों अब्ला जोंनानै पेराबला रुल्स बायदि जों बेखौ नायोब्ला बेवहाय जोंहा जेबो रोखोमनि माने एक्सखौ दानस'लायाखै जिहेतु एक्सनि लाथिख' मानखौ सोंदों दा एक्सनि जेबो लाथिख' मानखौ दानस'लायाखैबा जों मा होनना मिथिगोन जों बेखौ सावरायदिनि नाय बे डायग्रामखौ खेबसे मोजाङै क्लियार बोना लाबोदों आङो वाइ डेस एक्स डेस एक्स बिनि 0 ओमफ्राय जोंहा डायग्रामा बिदि दङ जानाय पि एक्सनि लाथिख' मानखौ दिहुननो होनोब्ला जोङो माने एक्स डेस सलुसनाव जोंहा मा थागोन एक्स डेस आरो एक्स गुदि हांखोखौ मानो दानस'नांगोन अब्लासो जों मा खालामनो हागोन बेनि मानखौ जों मा दिहुननो हागोन एक्सनि माने बे जिथु बे डायग्राम बे जिथु जोंहा माने ड्राफ्ट दा बेवहाय जोङो बेबायदि दानस'लायनांगोन अब्लासो जों मानो बेवहाय जि दानस'नाय बिन्दो बे बिन्दोखौ जों मा खालामनो हागोन लिरनो हागोन बेनि मानखौ अब्ला जों बेनिफ्राय जों डायग्रामनिफ्राय नुनो मोनबाय मा नुनो मोनखो जोंहा बे डायग्रामनिफ्राय जों रोखायै नुनो मोनबाय जों मा खालामखो बे एक्स आरो एक्स डेस आरो एक्सखौ जों माने जेबो रोखोमाव दानस'नाय जायाखै स' बेनिखायनो जों लिरनो हायो पि एक्सनि लाथिख' माना पि एक्सनि लाथिख' माना लाथिख' मानोना एक्स डेस एक्स गुदि हांखोखौ जेबो माने बिन्दोआव दानस'वाखै दा बेखिनि कुइसनखौ जों लिरनो हायो दा बेखिनिखौ नोंथांमोना बुजिबाय होननानै सानो आरो बुजियाखैबा जोंनि कमेन्ट बक्सआव सोंहर रिटिना जोंहा माने एसे गाज्रि जाखागोन मानो होनब्ला जोङो मबाइल स्क्रिनाव लिरदों बेयाव माने मोजाङै लिरजाखाया दा बेखौ मिथिनानै आं बुंलांदों गुदि हांखोखौ माने जेबो बिन्दोआव माने दानस'लायाखै बेनिखायनो जों माने बेनि माना बेसेबांनो लाथिख'आनो जागोन आं बुंदों दा बेखौ बुजिबाय होननानै आं सानो दा नेक्स्ट जोङो पेटार्न नेक्स्टआव थांसै जोङो 2.3 खौ दसे सावरायदिनि दा 2.3 आव जों सावरायगोन माने मोनसे बिदाब गोबां लाथिख'फोर थादेरसा अनजिमा गेजेराव थानाय सोमोन्दोखौ जोंखौ सावरायनो होदों दा बेखौ जों सावरायनो थाङोब्ला जों मा मोनो नाय बेवहाय जोङो ए एक्स प्लास बि होदों नि लाथिख'नि माना मानो लाथिख'नि माना मा होनदों जोंहा माइनास बि बाय ए
d माइनास b बाय a खौ जोङो माने दिहुननांगोन। दा नोंथांमोना टेक्सटबुकखौ लाफा लोगोआव, ओमफ्राय सिनाय मोनैखौ मोजाङै क्लियार खालामना ला। लिरनाया एसे गोरोन्थि जालांनो हागौ, माने बेयाव माने मोजां लिरजायाखै मबाइल स्क्रिनखाय, आरो जोङो माने बेनि थाखाय सरि बियो। हायोबा जोङो उनफ्राव मोजां इन्सट्रुमेन्टफोर इउज खालामनो जुजिगासिगोन। दाना बेखिनिखौ बुजि मोनबाय, बे जोंनि लाथिख'नि मान। अब्ला जोंनि पि एक्सनि मोनसे होदों, बे बिदिन्थिखौ सावरायखानोसै। मा होदों? 2x माइनास 8x प्लास 6 होनाय दङ। दा बेखौ जोङो बेखौ लानानै सावरायगोन। दा नैबे जोंहा 8x खौ जोङो मा खालामनांगोन? बे 8x खौ जोङो माने बे 8x खौ मोननै बिदाबखौ जों माने मोननै बिदाबजों माने दाजाबजानाय जानांगोन बियो। बेयाव बुंदों माने माइनास 8x खौ जों माने मोननै बिदाबफोरनि मोनसे दाजाबगासै हिसाबै बोखावनांगौ जायो बा बोखावनांगौ होनना बुंदों। आं जायखौ प्लास खालामबाय। अब्ला जोङो माइनास 8x खौ जों बोरै बोखावगोन? माइनास 8x खौ बोखावनो थाखाय जों बोरै खालामगोन? 6 into 2x स्कुवेर खालामोब्ला जों मा जायो? 12x स्कुवेर जायो, नङा होमब्ला? अब्ला जों बोखावनो हायो मायाव? 6x माइनास 2x बेबायदियाव जों बोखावनो हायो। दा बेखिनिया क्लियार जाबाय होनना सानो। अब्ला जोङो माने बेखौ बानायनो गोरलै जाबाय, नङा होमबा? बोखावखाबाय जिथिया जों बेखौ माने बानायनो गोरलै जासिगोन। अब्ला जोंनि पेटार्नाव दङमोन, मा दङमोन? 2x स्कुवेर माइनास 8x प्लास दङ जोंहा 6। दा बेखौ जों बानायदिनि 2 डेट नेक्स्ट पेजाव। अब्ला जों बानायदिनोसै। बेथिं खेबसे दोनसै 2x स्कुवेर माइनास 8x प्लास 6 इज इकुवेल टु, अब्ला जों लिरनोसै 2x स्कुवेर माइनास 6x माइनास 2x माइनास 6। दा बेखौ जोङो कमन लालायनोसै, नङा होमब्ला? थ' कमन लायोबा नैबे 2x into 3x जाना दङ। अब्ला बेखौ 2x कमन लानोसै। अब्ला 2x, अब्ला मा थाखो बेयाव x मोनसे थाबाय। अब्ला बेवहाय x मोनसे थानायखौ जों लिरनोसै बोरै? नाय सरि, टेक्निकेल प्रब्लेम जोंहा। 2x लाबाय। अब्ला जोंहा x थाबाय माइनास 3 थाहैबाय ओजों। अब्ला बेयाव मा थाखो? नैबेयावबो 2 into 3 जाना दङ। 2 into 3 होनबा 2 कमन लाबाय जोङो, माइनास 2x माइनास मा थाखो? 3 थाहैबाय ओरै। दा नेक्स्ट जोङो साला लालायनोसै नै। अब्ला जों माने बेहाय नै 2x माइनास 2x माइनास 3 लाबाय जोङो। बे गोरोबनाय बेदो कमन, ओमफ्राय बेजों लाबाय नै बेखिनि लिरबाय। अब्ला जों माने नैयावबो कमन लानोसै। 2 खौ जों लाबाय, बाहेरायाव कमन लाबाय नालाय। ओमफ्राय x माइनास 1, बेयो 1 थाबोबाय। 2 into 1 जाना दं नालाय। ओमफ्राय x माइनास बेसे? 3 थाबाय बेवहाय, x माइनास 3। दा अब्ला नेक्स्टआव जों सावरायनोसै x नि माना बेसेबां जाखो? x खौ जुदि जोङो मायाव लिरोबा x माइनास 1 इज इकुवेल टु 0 एबा x माइनास 3 इज इकुवेल टु लिरोबा जों मा जागोन? x नि माना बेसे जागोन? इज इकुवेल टु 1 एबा x नि माना बेसे जागोन? 3 जागोन। अब्ला जों बेखौ मायाव दिहुननांगोन? जोङो लाथिख'नि दाजाबगासै आरो लाथिख'नि सानजाबगासै बेखिनियाव जों दिहुननांगोन। अब्ला जों मिन्थिनो मोनबाय x नि माना मा जाखो? अब्ला जोंनि लाथिख'फोरा मा जाखो होनना बुंदों, बेवहाय लिरदों x नि मा बेबायदि जोङो 2x स्कुवेर माइनास 8x प्लास 6 नि माने लाथिख' मानफोरा मा जागोन? लाथिख' मानफोरा मा जाखो? 1 आरो 3 जाहैबाय जोङो। 1 आरो 3। दा नेक्स्ट पेजाव जों सावरायनोसै। अब्ला लाथिख'नि दाजाबगासै आरो माने सानजाबगासैखौ जों सावरायगोन। लाथिख'नि नैबे दाजाबगासैखौ जों सावरायनो गिबियाव।
दाजाबगासै दाजाबगासैखौ सावरायनोसै मा जागोन दाजाबगासैयाव जोंहा 1 + 3 जोंहा लाथिख'नि दाजाबगासैया 1 + 3 जाहैबाय सरि 3 = 4 अब्ला जों माने बेवहाय फर्मुला मोनसे दंमोन माइनास b/a जों दहाय सिगाङाव लिरबोदों नङा होमबा दा बे फर्मुला जों लिरगोन बेयाव मा x नि थाफादेरखौ जोङो लिरगोन 2x - 8x + 6 दंमोन दा बेनि x नि थाफादेरा जोंहा 8 माइनास दङ ओमफ्राय बेहाय माइनास मोनसे सिङाव जोंहा x² नि थाफादेरा 2 अब्ला जोङो माने इनटु खालामबा 8 माइनास इनटु माइनास बेसेबां +8 * 2 /2 रानबा जोङो माने रानबा बेसेबां 4 ओंखायनो बेनि माना बेसेबां ओंखारखो जोंहा दाजाबगासैनि माना 4 3 दाजाब 1 दाजाब 3 बा 3 दाजाब 1 4 4 ओंखारबाय जोंहा बेनिखायनो 4 जोंहा दाजाबगासैनि माना 4 ओंखारबाय दा नेक्स्ट पेजआव जोंहा सानजाबगासैनिखौ दिहुनसै सानजाबगासैयाव जोंहा मा जागोन अल्फा * बीटा जायखौ जोङो माने 1 * 3 लिरगोन = बेसेबां जागोन जोंहा 3 जायखौ जों माने दिदोम बिदाबा जोङो मा दंमोन 2x - 8x + 6 आव जोंहा 6 आ दिदोममोन अब्ला 6 खौ लाबाय ओमफ्राय x² नि थाफादेरा 2 ओमफ्राय रानोबा बेसेबां दानोबा 3 2 * 3 3 ओंखायनो एन्सारा 3 जाहैबाय दा बेखिनियानो जोंनि माने बुजिनो गोनाङा ओमफ्राय जोंहा माखासे फर्मुलाफोर दङ जायखौ जों माने ग्रीक हांखोजों माने बेखौ आल्फा बेखौ b बायदिखौ जोङो मा होनगोन बीटा आरो बेखौ गामा होनना बुङो दा बेखिनिखौ गोसोआव ला जोंनो नांगोन बेखिनिखौ फर्मुलाखौ जों बाहायनानै बेखिनि फर्मुला जों दानि जों बानायबोनाय जिहेथु बेखिनिया जाबोदों अब्ला जों नाय नेक्स्ट पेजआव जों सावरायदिनि दे बे फर्मुलाखौनो जों गोसोआव लानांगोन दानि जों बानायबोनाय नाम्बार 1 फर्मुलायाव दंमोन दाजाबगासै अल्फा + बीटा = मा दंमोन -b/a दा बेखिनि जोंनो नांगौ आरो 2 आव दङमोन अल्फा * बीटा जायखौ c/a आयाव मोनबोदोंमोन दा बेखिनिखौ जोंनो नांगोन दा बेखिनिखौबो गोसोआव ला जों उननि सानखान्थि खालामनायाव जों बेफोरखौ बाहायनानै मा खालामगोन सानखान्थि खालामबोगोन दा माखासे बेफोरनि बिदिन्थि मावबिदिन्थिफोरखौ आं सावरायला दा नेक्स्टआव जोङो माने सावरायबावगोन मोनसे खनकआरिनि जोङो जुदि सानखान्थि खालामनो गोनां जायोबा खनकनि खालामनो गोनां जायोबा जों मा बाहायनो गोनां जायो बेखिनि सावरायगोन जोंहा खनकआवबो अल्फा बीटा गामाखौ जों बाहायगोन बेयाव माने खनकआवबो जों बाहायगोन खनकआव जोंहा बाहायगोन दा बेखौ जों सावरायबोबाय किउ थागोन बेवहाय नङा होनबा दा बे किउखौ लानानै जोङो बेवहाय लिरगोन दा बे किउबनि थारैनो जोङो बानायनाय जागोन दा नाय जोंनिया फर्मुलाया बोरै मा दंमोन a⁴³ नैबे किउब माइनास bx² माइनास प्लास दङ जोंहा cx प्लास d दा फर्मुलाया जोंहा दा बे फर्मुलाखौ लानानै जोंहा माने खालामनो गोनां जागोन दहायना जोंनिया थांबाय दा नेक्स्ट स्टेपनि जों बेखिना आरो बेखिनिखौ बाहायनो थाखाय अल्फा + बीटा प्लास गामा = -b/a बेखौ जों लिरनांगोन -b/a बे फर्मुलाखौ बेयावबो लिरनांगोन बाहायनांगोन आरो नेक्स्टआव जोङो मा दङ अल्फा बीटा प्लास बीटा गामा प्लास गामा अल्फा = मा दङ जोंहा बेवहाय c/a बे फर्मुलाखौ बाहायनांगोन नैबे 2 नाम्बार फर्मुला आरो 3 नाम्बार फर्मुलायाव दङ जोंहा मा दङ अल्फा बीटा गामा = c/a दा बेखिनि फर्मुलाखौ मावसुलुखौ लानानै जोङो मा खालामनांगोन नैबे उनथिंनि 2.2 आव जिबा कुइसनफोर दङ
दा बेफोर कुइसनखौ जों सावरायनो गोनां जागोन बेयाव थानाय कुइसनफोरखौ जों सावरायनो गोनां जागोन दा बोरै सावरायगोन जों बेखौ नेक्स्ट क्लासाव नोंथांमोननो फोरोंनाय जासिगोन दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थेंक्स गाइस जुदि मोजां मोनोब्ला प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव थेंक्स एभरिवान